हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आरो आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजां गाज्रिनि गेजेरावनो दं लोगोफोर आं बिराद दुखुआव दं दायो माने दुखुआ गावनि न'खरनिबो आरो बायह्रा संसारनि माखासे गाज्रि घटनाफोरखौ नुनानैबो आं बिराद गोसोआ दुखुआव दं दा माने जोंना आइया नोंथांमोनहा हयथ' सोरबाफोर फेसबुकफ्राव आंनि माबाखौ नायदोंब्ला नुनो हागौ आइया माने दाख्लैनिफ्रायनो गोब्राब बेमाराव गोग्लैनानै दं बेमारथ' नङा बुरि बेमार आरो माने आइया बुरिथारबाय नालाय जेबो बेमार ओंखाराखै रिपर्टफ्राव बेनिफ्राय बुरि जानो हाया लोंनो हाया बेबायदि जाबाय आरो बेनिफ्राय आङो आइजों आवगायावबो लांजेननायावबो आं थांखादोंमोन बेनिफ्राय गेजेराव आं फैनानै नै मैया आं हरसे थाफैनानै आं दा दिनै फैदों बेनिफ्राय आङो बे जोंनि बाक्सानि मानसियानो बाक्सानि गथ'खौ बुथारदों बे घटनाखौ नुनानै आंनि गोसोआ ओरैबायदि गाबखांबाय माने थानो हायैनि आं दसे सम दिहुननानै आं बे भिडिअखौ लाबोथारबाय लोगोफोर जेरैहाय नोंथांमोनहा इउटुब फेसबुकाव नुगासिनो दं जानो हागौ बे अभिषेक दास बे अभिषेक दासआ जोंनि गामि खाथियावनो आंनि न' खाथियावनो बे गथ'नि न'आ बेनिफ्राय बे गथ'नि न'नि खाथियावनो आंनि बिजामादैबो दं आं बेहाय थांबाय थाखायोमोन माने ओरैबायदि भद्रथा न'खरनि गथ'मोन बियो माने जेन्टेल न'खरनि गथ'खामोन आरोखि गावबो जेन्टेलमोन गथ'आ बेनिफ्राय बिनि न'आ दानि बिटिआरनि प्रमद बर' सारनि बिटिआरनि प्रमद बर' सारनि गामियावनो जायगायावनो बेनिफ्राय बे गथ'आ माबायाव फरायोमोन सेन्ट्रेल स्कुलाव माने केन्द्रीय बिद्यालय तामुलपुराव फरायोमोन जेराव माने आंनि फिसाजो फिसाला सानैबो फरायो बेवहाय फरायोमोन बेनिफ्राय आंनि फिसाजोआ दाख्लै ओरैबायदि दुखु मोनदोंमोन एखे स्कुलाव ज' फरायनाय बेजों लोगोसे बेबायदि घटनाया जाबाय होननानै ओरैबायदि दुखु मोनदोंमोन आंनि फिसाजोआबो बेनिफ्राय आङो बै समावनो आङो भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन नाथाय आं सम गैयैयाव आं खैफोदाव दंमोन माने आइजों नांथाबनानै थाबाय थानायखाय आङो हायाखै दा आं बेखौनो बुंनो सानो गोबाङा साननो हागौ दानि गथ'फोर फांफुं जौ लोंनानै बा माबा मोनसे खालामनानै गारि बिराद स्पिडाव सालायलाबायनानै बिसोर माबादों नंगौबो नंनायालाय अबेबा खेथ्रआव दानि गथ'फ्राथ' एसे फांफुं बा जौ लोंनाय निसा लानायफ्रा एसे बारायबोगासिनो दं नालाय बेफोरबायदिनो सानजाथावना नाथाय एक्सिडेन्ट होननाय बुस्थुआ जौ लोंबाल' जे जायो बे नङा जौ लोंबाबो जायो जौ लोङाबाबो जायो माब्लाबा नों एक्सिडेन्ट होननाय बुस्थुआनो बेनो माने गारि सालायबाय थानाय समाव जों दा स्कुटि सालायनायावनो माखौबा नुहुरनानै ओरै नाहरफ्लांनानै ओरै सालायलांबाथाय माने हाखरावसो ब्र' हाबहैखायो दा बे रोखोम जायो आरोखि दा हयथ' गारि सालायनायफ्रावबो सोरबाया माखौबा नाहरसननानै माबाबाय थाब अबेथिंबा ब्लें थांफ्लांबाय माखौबा नुहुरसननानै माबा स्पिडआव थांदोंबा माने ब्रेकखौ हमनो हास्लाबाखिसै बेबायदियाव एक्सिडेन्टआ जायो आरो एक्सिडेन्ट जाबानो जे रायजो राजाया बुयै बुथारथारनाय बे राइटखौ माबेनिफ्राय मोनखो दा आं बेखौनो साननानै बिराद दुखु मोनो बे गथ'आ जेनेबा एक्सिडेन्टआनो खालामबाय बेहाय रावबो मानसि खुनि जायाखैमोन गंसे माबायाव बेटारि इ रिक्सायाव नांदों होननाय आं खोनादों बेनिफ्राय गंसे दखानाव हाब्रेहैदों ना मानो बेखिनियानोल' बेखिनि दायावनो बे गथ'खौ इसिबां रायजो राजाया बुयै बुथारनांगौ बेथ' एकदम माबा बाथ्रा जायाखै बुबायानो एसे बुदब हगारोमोन अब्लाबो मानो बुयै थैनायसिम मानो बुथारथारनांगौ बेवहाय सासेबो रायजो राजाया अनखांनाय फैयाखिसै नामा बे गथ'खौ अनखांनाय फैयाखिसै बेनिफ्राय ओरैबायदि आं दुखु मोननाया बेनो बै कार्बि आंलंआव जेब्ला बे गुवाहाटीनि सानै हौवासा गथ'खौ बुथारदोंमोन बै घटनायावनो आंनि बिखा बिख्ला ओरैबायदि दुखु मोननानै दंखायो आं बै घटनाखौ आङो ना टिभियावनो ना इउटुबावनो आं जेरावबो आं नायनो हायाखै दा फैयै आंनि न'सुंसेयाव आंनि न' खाथियाव बे घटनाया जाफैबावबाय बे कार्बि आंलंआव जानाय घटनाखौबो आङो ना टिभियावनो नायनो हादों ना मबाइलावनो नायनो हादों इमान खास्रि बिस्रि रायजो राजाया बे गथ' सानैखौ बुथारदों बै समाव बै रायजो राजानि सासेबो मानसिनाव अनखांनाय फैयाखिसै नामा जे बेखौ हमथानांगोन बादा होनांगोन बुथारनायनिफ्राय रैखा खालामनांगोन होननानै दा बे अभिषेकनि बेलायावबो बेबायदिनो जादों दा इसां रायजो राजाया बुदों बेखौ
बे अभिषेकनि लोगोफ्रा गारि सिङाव थानानै बोनानै लांनाय बुनायखौ गासिबो नुहुरजोबदों। नाथाय दा रायजो राजाया सिखार जायाखै जे बेखौ रायजो राजाया बुनायाव बे गथ'आ थैदों होननानै गाव हारसिं माने गोजौनि गारिनि माबाजों ओंखारलांनानै थैहैदों होननानै बुंदों। दा सासे इ रिक्सा सालायग्रा बेखौबो आं दहाय निउसाव नुदों, बबेबा मोनसे निउसा होदों। दा बेखौबो बिसोरो माने नारसिननानै बेबायदि बाथ्रा बुंहोदों। दा जियानो दा जाथों, बे गथ'नि थार माबाखौ बिजिरनो थाखाय जोङो गासिबो रायजो राजाया बेहाय आवाज दैखांनांगोन, गासिबो दल संगठना आवाज दैखांनांगोन, जाहाथे बे गथ'खौ बुथारनाय दायनिगिरिफोरखौ साजा होनो हायो, बे गथ'खौ इनसाफ होनो हायो। आं बेखौसो लुबैयो। बेनिफ्राय दाथ' इलेक्सन खाथि, माखासे लिडारफ्रा एसे माबानो खोमोरनो नाजागोन बेफोर केसखौ। अब्लाबो जों रायजोआनो राजा, जों रायजो राजायानो बेखौ नाजानांगोन, जों दल संगठन गासिबो नाजानांगोन। बेनिफ्राय जेरैबो जुदि जाथ्राबा, दा जेरैहाय हारियानायाव जानाय मोनसे मार्डार केस, मनीषा होननाय सासे हिन्जावसा सिख्लाखौ माने सोर बुथारलांखो बेखौ मिथियाखै, रायजो राजायानो दा माबानानै आवाज दैखांनानै, नांगौबा बिसोर जाया लोङा सरकआवनो थादों, आवाज दैखांदों। बेनि इनसाफखौ मोनाबानो जों रावबो न'आव थाङा, जों बावनो रानथाब फोनथाब थैगोन होननानै। दा थिग बेबायदिनो जोंनाबो बिदि खालामनांगौ आंनिब्ला। दा माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बिदिनो गावसिनि लाबालाबनि थाखाय बेफोर दायखौ होखोमानो नाजानो हागौ। बेनिखायनो आं सानो बेफोरबायदि केसा जाहाथे इयुनाव नोंनि फिसा, आंनि फिसा बा सोरनिबा फिसाजों बेबायदि घटनाया आरोबाव जानो हाया, बिनि थाखाय जों रायजो राजा आरो गासैबो जेसां माने दल संगठन दं गासैबो आवाज दैखांनांगोन आरो इनसाफ मोनहोनांगोन बे गथ'नि थाखाय। दा जेरैहाय दा हारियाना मनीषा मार्डार केसाव हाजार हाजार मानसिफ्रा ओंखारनानै, दा पुलिस प्रसासना माने गुरुत्थ होआखैमोनब्लाबो, बा पुलिस प्रसासना जेबो खालामनो हायाखैबाबो, दा बिसोरो CBI केस डिमान्ड खालामनानै, दा CBI नांनानै दा बै केसा दा फहराव फैबाय। सोर बुथारदोंमोन, माबायदि बुथारदोंमोन आरो बुथारनाय दायनिगिरिया सोरमोन बेखौ दा हमनो हादों। दा थिग बेबायदिनो जोंबो, आंनि साननाय, जोंनि रायजो राजायाबो गासैबो आवाज दैखांनांगौ, जोंनि दल संगठन जेसेबां दं गासैबो आवाज दैखांनांगौ। बेनिफ्राय जोंनि पुलिस प्रसासनफ्रा जेबो खालामनो हायाबा जोंबो CBI नि डिमान्ड खालामलायनायाव सहैनांगौ, आंनिबा बेनो। दा ओरैबायदि खास्रि बिस्रि बेबायदि जाथाय आरो इयुनाव जाहाथे रावजोंबो रावनिबो फिसाजों जाया, रावबो गथ'जों जाया, बिनि थाखाय जोङो बे आवाजखौ दैखांनांगोन। बेनिखाय आं रायजो राजा गासैखौबो बेखिनिखौ आंनि सावरायनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि सावरायनायाव माबायदि जादों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। दा आं बेखिनिखौनो दोनथ'बाय, मानोना आंबो बिराद बिपदाव दं लोगोफोर। आं सम गैथाराबाबो दसे सम दिहुननानै आं बे भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर। दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो। गोजोन्थों, खुलुमबाय।